बैसागु बोथोर जानाय लोगो लोगोनो बावखुंग्रि हाजोआव गोबां रायजो राजाफोरा बावखुंग्रि हाजोखौ गाखोनायखौ नुनो मोनो आरो गाखोयो। दा बावखुंग्रि हाजोखौ मानि थाखाय गाखोनाय जायो आरो बेनि सायाव नोंथांमोनो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननो सिगाङाव बे समाव फोरमायगोन। बावखुंग्रि हाजोजों मा साननानै मा मिजिंजों गाखोयो, बावखुंग्रि हाजोखौ मानि थाखाय गोथार होननानै सुबुंफोरा फोथायो, मानि थाखाय बांसिन सेंग्रा सिख्लाफ्रा बावखुंग्रि हाजोखौ गोसो होसारनानै गाखोयो। नंगौ, बावखुंग्रि हाजो गाखोनायनि आन्दोआव गोबां जारिमिनारि बाथ्रा दं। बबेखानि बे बाथ्राफोरखौ आथिखालनि सेंग्रा सिख्लाफोरा लाइमोनफोरा मिथिजोबा। नाथाय बावखुंग्रि हाजोखौ मानो गाखोयो बेनि गोनां बाथ्राखौ नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया मिथिहोगोन। थारैनो दिप्लाय राजा थामहिनबा दावखा राजाया सासे नायनो मोजां फिसाजो दंमोन। दिनैनि समावनो एबा बैसाग दाननि सिगां दावखा राजानि फिसाजोआ गावनि मोजां मोननाय अनजालुनि थाखाय जिउ फोजोबना लादोंमोन। बे समनिफ्रायनो बावखुंग्रि हाजो गाखोनाय सोलिबोदों। दिनै बिनि आन्दोआव थानाय बावखुंग्रि हाजोनि जारिमिनारि सायाव फोरमायथिना होदों बर'नि सासे गागि लिरगिरि थुनलाइगिरि डक्टर अन्जु बसुमतारिया। बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बावखुंग्रि हाजोनि सोमोन्दै माखासे गोनां बाथ्राखौ फोरमायथिदों। बे समाव नोंथांमोनो बड'लेण्ड बुब्लिया बिथांनि गोनां बाथ्रा फोरमायनायखौ नोंथांमोननि सिगाङाव लाबोदों। हाजो गाखोनाय होननानै बुङोब्ला जों ओरैबायदि मोनो, जोंनि देहाखौबो आनजाद नायनाय बायदि जायो। थिखिनिसिम गाखोनो हायोबा ओरैबायदि मोनो जे जों बोसोरसेनि थाखाय जोंनि देहाया माने गोग्गो जानानै थागोन बेबायदि मोनो। दा गोबाङानो गोबां माबा लानानै गाखोयो, गोसोआव माबा लानानै लुबैनाय बा हास्थायनाय लानानै गाखोयो। आरो मानो होनबा बे हाजो गाखोनाय दोरोंजों गोबां फोथायनायबो नांजाबफानानै दङ। ओरैबायदि फोथायनाय दंदि हाजोखौ खनसेयैनो गाखोलाङोब्ला माने जोबोद मोजां होननानै बुङो आरो गाखोलांनो हायोब्ला। आरो बोसोरथाम जुदि माने कन्टिनिउवास लान्थ्रि जुदि थिखिनिसिम गाखोनो हायोबा गोसोनि साननायफ्रा जाफुङो होननानै फोथायनाय दं गोदोनिफ्रायनो। मेडामा फोरमायनो हागोन नामा बावखुंग्रि रानि बा सिख्लाया सोरमोन, बेनि सोमोन्दै एसे फोरमायनो हायो? खुगान्थाइनि मथेथ' बावखुंग्रिया जाहैदों माबा दिप्लाय खुंग्रि, थारमाने दिप्लाय राजा, जायखौ दावखा राजा होननानै बुंदों। दावखा राजा होननानै बुङोब्ला बर'फोरनाव गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन दावखा राजा। खायफा बुङो दावखा राजाहा माने सा 12 फिसाजो, खायफा बुङो बेहाय ओरैबायदि फोथायनाय दङ जे बे दावखा राजाहा सासेल' फिसाजो दङमोन, बेनो दिप्लाय खुंग्रि। आरो बे दिप्लाय खुंग्रियानो दिनैनि बे पुस संक्रान्ति खालि थामहिनबा बैसागुनि सानसे आगोलाव माने बेवहाय लोगोफोरजों बेरायनो फैदोंमोननो बे हाजोआव। ओमफ्राय बे समावनो बियो गावनि अनजालुनि थैनायनि खौरांखौ मोन्दों। आरो बे खौरांखौ मोननानैनो बियो दुखुजों बोदोर बावलि जानानै हाजोआव माने एकदम गाखोनानै थिखिनियाव सौहैदों। बे थिखिनियाव सौहैनानै बे गावनि जिउखौ गारदों बिदि आरोखि। दा बे फोथायनायजोंनो बयबो माने बे हाजोखौ गोथार बेबायदि सानो। मानो होनोबा सासे आइजोआ बाहाय गावनि अनजालुनि थाखाय, गावनि गोथार मोजां मोननायनि थाखाय बे गावनि जिउखौ बावदों। ओंखायनो बिनिफ्रायनो बे हाजो गाखोनाया सोलिगासिनो दङ होननानै बुङो दोरों मथे। खिन्थु बेनो जों गोदोनिफ्रायनो जों खोनाबोदों हाजो गाखोयो बिदिनो, सेंग्रा सिख्लाफ्राथ' बांसिन गाखोयो। ओमफ्राय नाथाय माब्लानिफ्राय गाखोदों बेखौ रावबो खोन्थानो रोङा। नंखायनो खुगान्थाइ मथे जों बेखौनो फोथायसिनो। दा बेजों नांजाबफानाय गुबुन गुबुन सल'फोरबो दङ, नाथाय नैबेनो रासिन पपुलार जानानै दङ, दिप्लाय खुंग्रिनि सल'आनो। दख'ना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां। F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दख'ना, जोमग्रा सादोर, ब्लाउस आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ, गामसा, शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बेजों लोगोसेयैनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन। गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन।
लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ FNF क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन। नोंथांमोना FNF क्लथिं गलायाव जि जोम आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन।